आंनि बाबाया चेन्नाइयाव थांदोंमोन मुलि होजानानै खारलांबाय। सोर? मामिनि फन नाम्बारखौ ब्लेकलिस्टआव सोनानै दोनबाय। मा जादों होनदों नोंनि न'खराव? आंनि न'खरावथ' दा बिराद जाथाय जानानै दङ। आंनि फिसाइया चेन्नाइयाव खामानि मावनो थांदोंमोन। सिगांनिफ्रायनो बियो न'खर जाजेननायनिफ्राय मानि बियो न'खर दानो होननानै थाङो फैयो दिनैसिम बियो थाङो फैयो आरो सफैयो। ओमफ्राय दा बियो चेन्नाइयाव गावजों खामानि मावफाग्रा लोगो मोननानै बियो बेजों रायलायनानै दा बिनि गोसोआ गोजाव गोफाव जानानै दा न'खरखौ मोनथिला, बारानिफ्राय बारा जालांबाय। दिनैसिम बियो 4 मासाव हाबबाय। न'खराव फिसा दं ना बिसि दं जेबो मिथिया। बिराद खस्थ' आरो आं दा। ओमफ्राय दा बियो चेन्नाइनिफ्राय बेंगालराव थांदोंमोन। बेंगालराव थांनानै दा बियो गामिनि मानसिजोंनो थाहैदोंमोन आरो दा गामिनि मानसिफ्रा बेखौ खर' गाज्रि जाबाय होननानै आंनो फन हरदों आरो आंनो फन हरनानैहाय बियो गामिनि मानसिया लांफैदो मादै लांफैदो, खर' गाज्रि जाबाय बियो, जेबो हमदांस'नो हानाय रायलायला, जेबो मोजां बाथ्रा रायलायनो हाला, सानबा सानबाय थानाय, मानि जेबो बुजिस'नो हाला, फन रायलायबाय थानाय, जानाय थिग गैला, लोंनाय थिग गैला, दा बेबायदि जालांबाय आरो। ओंखायनो दा बियो अबाव थांदों दा बे लोगोफोरनिफ्राय गैला आरो बेग लानानै अबावबा फुङाव थांदों बियो। मबाइल लागोन ना लाया बियो? मबाइला लायो, मानि लोगोनिखौबो बियो मबाइलखौ लानानै थांबावदों आरो दा गैया। दा लोगोआबो मबाइलखौ नांफिनगौ जादों। बिनि खर'आ जेबो हमदांस'नो हाला नालाय, मा खालामबा मा मागोन बिनि खर'आ बिदिसै आरो दा। ओमफ्राय दा आंहाथ' फिसा 2 दङ, आंहाथ' न'खराव बिराद खस्थ'। दा बेखौ खर' गाज्रि जाबाबो नोंजों रायलायहरनायनि गेजेराव मा होनो बियो नोंनि फिसाया? फन जि दं होनदोंमोन नोङो? फनाथ' दङ दा, ओमफ्राय आंनि नाम्बारखौ आंखौ सैया नालाय बियो, मानि ब्लेकलिस्टआवसो सोनानै लाजोबो आंनि नाम्बारखौ। आं रायलायनो मोना। मानि बै चेन्नाइनिफ्राय बेंगालराव थांनाय समाव मानि बै लोगोफ्रासो आंनो खोन्थाहरखुमादों आरो मादै आदैया ओरैबायदि जाबाय, लांफैनो हासिगोन होननानै खोन्थाहरनायाव आं लायनो बेब'स्था लादोंमोन। दा बे लायनो बेब'स्था लानायावनो दा बियो ओंखारलांबाय आरो दा बे ओंखारलांनाय हाबफैफिनाखै। ओमफ्राय दा बे मानसिखौ अबाव थांदों मोनथिया आरो लोगोफ्राबो। दा बेनि खर' गाज्रि जाबाबो आङो फिसा 2खौ माजों फोथांनो, बिराद खस्थ'। आंनो बे मानसिखौ नांगौ। दा सोरबाफोर लोगो मोननानै बे मानसिखौ सिनायनानै बा आदामोनहा बाजैमोनहा सोरबाफोर बेनि महरखौ नुनानै सिनायोबा बेखौ हमनानै दोन अननानै। आं बेखौ खर' गाज्रि जादोंबाबो आं बेखौ फोसाबनानै लागोन। आंनो बेखौनो नांफिनगौ। रावबो जेबो दाखालाम, बेखौ जेरावखि मोना, सोरबा हिनजाव लोगोफोर मोनोबाबो बेखौ हमनानै दोन, सोरबा हौवा लोगोफोर मोनोबाबो बेखौ हमनानै दोन आरो आं बेखौ फाहामनानै लागोन खर' गाज्रि जादोंबाबो। मा गामि नोंसिना? जोंनि गामिया महनपुर, पस्ट बिसमुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। आंना फिसाफ्रा 8 बोसोराव सासे हिन्जावसा आरो सासे हौवासा दंबावो, दा 3 बोसोर। दा सोरबाफोर अननानै मोनोबा बेखौ मोजां हमनानै आंनि कल नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरनो हागोन। दादिमोन आयंमोन जोंनि बाबाखौ सोरबाफोर नुबा खोन्थाहर, जोंहा माइया बिराद खस्थ'। मा क्लासाव फरायो नानि नों? आङो दा थाखो 3आव फरायो। एबार फरिखा मोनबा थाखो 4 मोनसै। नोंनि बाबाया अबाय थांदोंमोन? आंनि बाबाया चेन्नाइयाव थांदोंमोन। ओमफ्राय मा जाहैदों बाबाया? बाबाया गावसिनि लोगो खामानि मावग्राजों मुलि होजानानै खारलांबाय। सोरमोन मुलि होग्राया? ना हौवा ना हिनजाव नानि? हिनजाव। बिसोर सानैजों मा मोजां मोनलायोमोन ना मामोननो नानि? औ। फन हरगोन ना हरा नोंसिनि बाबाया? हरला।
मानो हरा? मामिनि फन नाम्बारखौ ब्लेकलिस्टआव सोनानै दोनबाय सोर दोनदों? बाबाया। ओमफ्राय दा बाबाखौ नांफिनगौना नांफिना नोंसिनो? नांफिनगौ। सोरबाफोर मोनोबा बाबाखौ जोंनो हमनानै खिथाहर। आयंमोन दादिमोन